जोंनि भटार पार्टि इन्टारनेसनेलनि मावथि लोगोफोर बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। आरो जोंनि बे मोगा मोगि सोंलुनाय बिथांमोन निउस रिपाब्लिक खौरांनिफ्राय सफैनो हानाय बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय। दिनैनि जोंनि बे हाबाफारिया जोङो भटार पार्टि इन्टारनेसनेल आरो एमजिसिया दिनै बहुद गोबावनिफ्राय जोङो भटारशिप बिनायखौ बिबोगासिनो दं आरो बे बिबोनायाव दिनैसिमबो जोंहा मेंनाय गैयालासिनो जोङो बे हाबाफारिखौ लाबाय थादों। जोङो सरकारनाव गाबबोबाय थादों, दाख्रायबोबाय थादों। दा दिनै बे दाख्रायनाय हाबाफारिया जोंहा जे प्रत्येक मासावनो जोंहा सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय जोंनो निर्देश हरनाय दं। बे हिसाबै जोङो भटारशिप मोनथायनि थाखाय 11,900 थाखा, बे मोनथायनि थाखाय प्रत्येकथा भटारा मोननांगौ। बे मोनथायनि थाखाय जोङो दावहा नांबोगासिनो दङ। बेजों लोगोसे जोंहा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों, बे हख्रावनाय हाबाफारिजों जोङो मेम'रेन्डाम होदों। बे मेम'रेन्डाम होनायाव जोंहा दङ जे जोंनि सोलोंथाइया आरो जोंनि बे सिकित्सा बेबस्था आरो सोलोंथाइ बेबस्थाया दैथ' बादि जादों, रायखस बादि जादों। बेखौ सरकारा थाबैनो फोसाबनानै होनांगौ। बेनिफ्राय जोङो भटारफोरनो जे 11,900 थाखा, बेखौबो थाबैनो जोंनो राहा लाना होनांगौ। सोरबा मोनो, सोरबा मोना, अरुणदयखौ बयबो मोननांगौ। मोननांगौब्ला दा बेखायनो जोङो बेफोर जोंनि भटारनि थाखाय बे मोनथाय दंखायोब्ला जोंनो डाइरेक्टलि जोंनो भटारशिप मुङै 11,900 थाखाखौ होनांगौ। बेनिफ्राय जोंहा मोनसे खोथा दंबावो। जोङो राजनैतिक आरो अर्थनैतिक आरो समाज जिक भाबै जोङो बन्सित जाबोगासिनो दं। बे गैजायै बिपिएल आरो एपिएलफ्रा, बे बिपिएल एपिएलनि थाखाय जोंनो रिजार्भेसन नांगौ। आरो मालाय जोङो ओरैनो बर'फ्रा बा सोरबा राभाफ्रा, जोङो भारतआव अनेक बेबायदिनो एसटि, एससि, अबिसि, एमअबिसि दङ। दा बेनि गेजेरावबो बे फेसिलिटिखौ मोननांगौब्ला दा 25% बिपिएलनि रिजार्भेसन थिसननांगौ आरो एपिएलनि थाखाय 72% रिजार्भेसन बा संरक्षण खालामना होनांगौ। दा गासै 97% बे एपिएल आरो बिपिएलनो। बे जोंनि दाबि जे राजनैतिक मोनथाय, अर्थनैतिक मोनथाय आरो सामाजिक मोनथाय, बे मोनथायफोरखौ सरकारा गोख्रै सुफुंना होआब्ला समस्यायै समस्या जाबाय थागोन। जोङो अन्याন্য बा गुबुन गुबुन दोलफोर बादि जोङो भट बायनायनि खेला, जिन्दाबाद मुरदाबाद खेलाखौ जों गेलेया। जोंनि भटार पार्टि इन्टारनेसनेला अलवेज, जेब्लायबो निरन्तर भाबै जोङो भारतनि संबिधानखौ मानिनानै जोङो राजनितिक बा नैबे बिसायख'थियाव जों अंशग्रहन खालामगोन। मोनफ्रोमबो समस्थियाव जों होगोन। ओमफ्राय जोंनि नियमा बेनो, जोङो गोनां गिदिरखौल' नाया। जोंनि नायनाया जाहैदों जे मानसिया सैथोथाखौ अबलम्बन खालामनानै बे निर्बासनखौ बा बे बिसायख'थिखौ गेलेगोन, जों बे बिथांमोनखौनो जोङो सापर्ट खालामगोन। जोंनि नियमा बे जे भारतनि गणतन्त्र बेबस्थाखौ जाय खर्ब खालामो, बे बिथांमोनहासो मुरदाबाद। आरोखि जाय भट बायलाय फानलाय खालामो, बे बिथांमोनहासो मुरदाबाद। भटार पार्टिया एनि टाइम जिन्दाबाद। आरो एक्टराथ' जोंनि गणतान्त्रिक बेबस्थाया जुदि मोजां मोनब्ला भारतनि बे गणतान्त्रिकखौ जोङो हत्या खालामबाय होननानै बुङो। आरो डेथ जाबाय गणतान्त्रिक, बे डेम'क्रेसिया जोंनाव डेथ जाबाय। दा बेखायनो जोङो बुङो, जों जेब्लायबो जोङो देरहानायखौ साननानै लायो। जेननाया जोंनि थाखाय फेक्टर नङा। औ, जेननाया जोंनि थाखाय फेक्टर नङा, खारन बिथांमोनहा राज खेला गेलेनाय बादि। आरोखि बिथांमोनहा माने दालालि सभाबजों देरहागासिनो दं। बेजोंथ' राजआ मोजां जाया, बेजों राज जाया। जे असुरजों देबथाजों नांलाय खमलाय बादि जानानै दङ। सोरबा मोनजादों, सोरबा मोनजायाखै। दा अरुणादयखौनो बुंना सोरबा मोनलायबायनो, सोरनिखौबा दानना होलायबायनो। बेफोरो मा बेबस्था बेलाय? बेखौ खालामनो नाङा। सरकारा बेखौ सोलोंबायसो नामा? दाउ खौलौफोर बादि जोङो बे प्रमद बर', बे जोंनि हाग्रामा मोना सोलोंबायसो नामा? सोरनिखौबा दाननाय, सोरनोबा होफिननाय, आरो सोरनिखौबा दाननानै आरो सोरनोबा होफिननाय, बे मा बेबस्था बेलाय? बेथ' अर्थनितिक बेबस्था होननानै बुङा बेखौ। लेखा गोरोंफ्रा बुजिनांगौ। आरोखि लेखा गोरोंफ्राबो हले दालालफोरजोंसो लोब्बा लाजोब्बाय। दा जों बर' समाजखौबो बुंगोन, बिटिसिनि समाजखौबो बुंगोन। अल इण्डियानि समाजखौ बुंगोन, जों राजनैथिखौ बुजिनो नाजा। बेनो कंग्रेस, बेनो बिजेपि, बेनो कंग्रेस, बेनो बिजेपि, बेनो इउपिपिएल, बेनो बिपिएफ, मा सभाबलाय बेलाय? बेथ' दालालजोब, जों सिनायनो हायो। दिनै बिपिएफनो, गाबोननो बिपिएफखौ बखिफिननायलाय इउपिपिएलाव थांनानै, दिनै कंग्रेसनो। बे हेमन्तआलाय सोरथो बेलाय? हेमन्तआ आगोलाव कंग्रेस जानानै बहुद बिजेपिखौ बखिदों, दा गाव बिजेपि जालाय कंग्रेसखौ बखिलायबाय। बिसोर एक माने खुन्थिया गंसेनिसो बुंनो थाङोब्ला। थाखा फैसा लाबा लाबनि। सलिड मोनसे गोथार मोनसे पार्टि बुजिदों, बे पार्टिखौसो मदद होनांगौ आरो मालाय।